Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैबो जोंना फिन खेबसेबाव बे समाव गिबियावनो बरना लाग्रोनाय जाबाय दे लोगोफोर जोंहा NSP नेशनेल स्कलारशिप स्किम दा बेनि जोंहा माखासे गोदान नटिसफोर ओंखारना फैलायबाय दे लोगोफोर दा बेवहाय जोंहा क्लास 9 निफ्राय 10 सिम एप्लाइ खालामनो हायो जायफोरा क्लास 9 आरो 10 लेभेलावहाय फरायगासिनो दं बेनिफ्राय हायर सेकेन्डारि फार्स्ट इयार सेकेन्ड इयार नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो बे आसामनि स्किम आरो NSP स्कलारशिपआहाय बेनिफ्राय जोंहा ग्रेजुवेट डिग्री फार्स्ट सिम जोंहा एप्लाइ खालामनो हायो लोगोफोर डिग्री जायफोरा ग्रेजुवेट फरायबाय थानाय दा जायफोराहाय फ्रेश आरो रेनुवेल एप्लाइ खालामदोंमोन थांनाय 2024 मायथाइयावहाय दा नोंथांमोनाहाय NSP स्कलारशिपनि फैसाखौहाय रांखौहाय नोंथांमोना मोननो थांगासिनो दं दै लोगोफोर दा माला मोनगोन आङो बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो खिन्थाहरनो सानदों इनफरमेसनफोरखौहाय दा नोंथांमोना नैबाव नायना लाग्रोबानो जाबाय लोगोफोरनै प्रि मेट्रिक स्कलारशिप ST फोरनि थाखाय बेयो क्लास 9 आरो 10 आव फरायबाय थानाय जायफोर गथ'साफोर दा बिथांमोननि अनलाइन एप्लाइआहाय जाबोगासिनो थानानै दा बिथांमोननि अनलाइन एप्लाइआ लास्ट डेटआहाय नैबे सेप्टेम्बर मासनि 25 थारिखआव दै लोगोफोरनै नायना लाबानो जाबाय क्लास 9 10 आव जायफ्रा फरायसाफोर फरायगासिनो दं बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हायो बे स्कलारशिपखौहाय दा बिथांमोननि लास्ट डेटआहाय 25 सेप्टेम्बराव जोबगोन थाबैनो एप्लाइ खालामना लाबानो जाबाय जायफ्रा एप्लाइ खालामाखै लोगोफोर दा बेखौहाय आं नोंथांमोननोहाय खिन्थाहरनाय थाखाबाय दे लोगोफोर दा बेनिफ्राय लोगोफोर पोस्ट मेट्रिक स्कलारशिप जायफोरा हायर सेकेन्डारि फार्स्ट इयारनिफ्राय लानानै डिग्री लेभेलसिम जायफोरा फरायगासिनो दं बिथांमोननि थाखाय बे स्कलारशिपआ दै लोगोफोर दा ST फोरनि थाखाय बे स्कलारशिपआ दा बिथांमोननि अनलाइन एप्लाइ लास्ट डेटआबो 25 सेप्टेम्बरावनो लास्ट डेट थाबैनो एप्लाइ खालाम जायफ्रा एप्लाइ खालामाखै दासिमबो दा आरो माखासे आङो इनफरमेसनफोरखौ खिन्थाहरनो सानदों लोगोफोर नोंथांमोनाहाय माला मोनगोन पेमेन्टखौहाय दा आं बेखौहाय नोंथांमोननो खिन्थाहरनो सानखादों नोंथांमोना स्कलारशिप पेमेन्टखौहाय फैसाखौहाय मोननो थांगासिनो दं दै लोगोफोर दा नोंथांमोननि थाखाय बेयो जोबोद गोजोनथाव खौरां लोगोफोर नोंथांमोना फैसाखौहाय मोननो थांगासिनो दङ जायफ्रा 2024 मायथाइयावहाय फ्रेश आरो रेनुवेल एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना फैसाखौ मोनथारसिगोन लोगोफोर दा माला मोनगोन आं बेखौनो खिन्थाहरनो सानदों नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामजासे जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर दा फैसा हाबनाय सिस्टेमाथ' नोंथांमोना गोबाङानो मिन्थिखायो लोगोफोर सोरनावबा खम सोरनावबा बारा हाबो बियो गावबागाव प्राइभेट आरो गभर्नमेन्ट स्कुल आरो कलेजफोरावहाय एडमिसन लानायनि सायाव जाबाय एडमिसन रिसिप्टनि सायावहाय फैसाया हाबो दा बेखौथ' नोंथांमोना बयबो मिन्थिखायोआनो जायफ्रा खम फैसा हाबजायो दा नोंथांमोना जेबो दुखु जानो नाङा लोगोफोर दायो नैबाव नाय लोगोफोरनै जायफ्राहाय टेस्ट केन्डिडेट्स बिथांमोनाहाय माला मोनगोननो डिसेम्बर मासाव मोनगोन दै लोगोफोर नोंथांमोना फैसाखौहाय डिसेम्बर मासाव मोननो हागोन दै लोगोफोर जायफ्रा 2024 मायथाइयावहाय फ्रेश केन्डिडेट्स एप्लाइ खालामदोंमोन फ्रेश एप्लाइ खालामदों गोदानथार एप्लाइ खालामदों नोंथांमोना जायफ्रा 2024 मायथाइयावहाय स्कलारशिपखौहाय क्लास 9 10 आनो जा नोंथांमोना हायर सेकेन्डारिनिफ्राय लानानै डिग्री लेभेलसिमानो जा नोंथांमोना जायफ्रा फ्रेश केन्डिडेट्स नोंथांमोना गोदानथार एप्लाइ खालामदों नोंथांमोना 31 डिसेम्बराव हाबगोन दै लोगोफोर नोंथांमोना फैसायाहाय दा जोंहा सेप्टेम्बर दान बारा गोबाव सम गैला मास मोननै मोनथाम दा बे 31 डिसेम्बरावहाय हाबगोन होननानै बिथांमोनाहाय एनाउन्समेन्ट बेवहाय खालामना होदों दै लोगोफोर बे नटिसखौहाय बिथांमोना फोसावना होबाय दा जायफोराहाय 2024 मायथाइयावहाय बेनिफ्राय एप्लाइ खालामनाय लोगोफोर रेनुवेल एप्लाइ खालामनाय जायफ्रा गोदानखौ फिन खेबसेबाव आरोबाव एप्लाइ खालामफिननायखौ बुङो रेनुवेल नङा होमबा लोगोफोर दा जायफोराहाय गोजाम एप्लाइ खालामनाय नोंथांमोनाहाय क्लास 10 निफ्राय लानानै डिग्री लेभेलसिम दा नोंथांमोनाहाय माला मोनगोन जाहैबाय नभेम्बर दानाव मोनगोन दै लोगोफोर नैबे सेप्टेम्बर अक्ट'बर नभेम्बर दानाव मोननो थांगासिनो दङ 15 नभेम्बराव बेवहाय लिरनानै होदों डेटखौहाय दा बे डेटफोराहाय फिक्स जाया दै लोगोफोर एसे जोंहा हेरफेर जायो डेटआहाय सप्ता खननै बेबायदिनो जोंहा हेरफेर जानानै एसे लेट जायो पेमेन्ट सोनायाहाय मानो होनबा जोंहा अफिस लाइनावहाय गोबां खामानि थायो नालाय लोगोफोर गोबां बुरजा जोंहा लासैसो पेमेन्टखौहाय सोनो हायो नालाय बिनि थाखायनो फैसा सोनायनि डेटआहाय एसे लेट जानानै फैयो लोगोफोर दा एसे जोंहा सम दंबावो दै लोगोफोर सप्ता खनसेसो फ्रामानो दा नोंथांमोना जायफ्रा एप्लाइ खालामाखै नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामना लाबानो जाबाय आप टु क्लास 9 निफ्राय लानानै डिग्री लेभेलसिम एप्लाइ खालामनो हागोन दै लोगोफोर नोंथांमोना एप्लाइ खालामना लाथारबानो जाबाय बे NSP स्कलारशिपआहाय ST फोरनि थाखायल' लोगोफोर नोंथांमोना एप्लाइ खालामथार आरो
जोंहा फैसा हाबगोना फैसा सोगोना जोंहा आं दहाय खिन्थाहरखाबाय लोगोफोर एक्जेक्टलि जोंहा 31 डिसेम्बरावहाय सोगोन होननानै बुंदों लोगोफोर फ्रेश केन्डिडेट्सफोरनिखौ बेनिफ्राय रेनुवेल केन्डिडेट्सफोरनिखौहाय 15 नभेम्बरावहाय सोनायनि खोथा होदों दै लोगोफोर दा बारा गोबाव सम गैखाला जोंहा मास मोननै मोनथाम नोंथांमोनाहाय नेनानै थाबावबानो जाबाय लोगोफोर दा बेनिमोन लोगोफोर लेटेस्ट आपडेट्सआहाय दा नोंथांमोना भिडिअखौ हाजासे लोगोफोरनो शेयार खालामलायदो जाहाथे बयबो मिन्थियो आरो बेजों लोगोसे नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांलायजोबबानो जाबाय नोंथांमोना जाहाथे बिदिनो पजिटिभ इनफरमेटिभ नोंथांमोना लेटेस्ट आपडेट्सफोर मोनलांबाय थानो हायो बे निउस चेनेलनि गेजेरजोंहाय लोगोफोर फिउचारावबो स' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबनो सानबाय थेंक इउ फर वाचिं एन्ड टेक केयार लाभ इउ अल